नोंथांमोनाथ' मिथिगौ आथिखालाव स्कुलाव मा होलिया जग्राफि साबजेक्ट गैला बे जाबाय भारतनि गांसे मेप गोदानै दिनैसो बायना लाबोदों आखाइ गोरथियाव मेपआ गांसे नायनानै फाग्ला ओरैनो आरो फाग्ला मेपआथ' मावबाय थायो जाना थैयाखै खोमालै मेपआ नोंथांमोना मिथिगौ भारतनि मेपखौ जुदि बदलायोबा भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिनाव दं जम्मु एन्ड काश्मीर बे जाबाय जम्मु एन्ड काश्मीर बेयाव गोबां दंफां लाइफां दं सारि सारि बेयाव गोबां उग्रबादिफोरबो दं थेमा थिबै बायदि बायदि गोबां दावबायारिफोरबो थाङो दाख्लै बावै बारहुंखा फैनानै फांनैसो एसे लान्था जाना दं बायदों फांनैसो एसे बायदों जियानो जा दाना बेयाव गोबां उग्रबादिफोर थायो नालाय गाज्रि गाज्रि मानसिफोर थायो बिनि थाखायनो बैसोर मानसिफोरखौ खेबनानै लाखिनो थाखाय बेयाव जोबोद गिदिर गिदिर गंनै सिसि केमेरा बसायना दोनदों आंखौ नायना नाथाय बे सिसि केमेराया मोनसे गाज्रि आखल दङ बांसिन साफा साफा सिख्लाफोरखौ खेबनानै लाखियो आखला गाज्रि बे सिसि केमेराया बिनि उनाव भारतनि मेपआव नोंथांमोना नुगोन नैबे जाबाय नागपुर दाना नोंथांमोनाव सोंबा मिथिनाय नङा नागपुरा मानि थाखाय मुंदांखा नागपुराव जाबाय फिस्लिन जातीय बेसाद मोनो फिस्लिन फिस्ला फिस्ला ना बुलथुफोरा जुदि गोरा जायोबा बिनिफ्राय दिहुननानै फिस्ला फिस्ला बेसाद मोनो बिनि थाखाय मुंदांखा बिनि उनाव नै जाबाय मुकपुर जाहैबाय जोबोद गिदिर गंसे मिल बसायनानै दोनदों गासैबो बेसादखौ बेयाव थुख्रा थुख्रा खालामजोबनो हायो बिनि उनाव नै जाबाय कानपुराव गुर मेथाइनि थाखाय मुंदांखा बेयाव गुर मेथाइ मोनो बैयै नै जाबाय जोंहा गलाघाट इन्टारनेशनेल हाइवे भारतनि बोरैबा जुदि बे हाइवेआ जनांगौबा इन्डियानो सेस बिनि उनाव फैबाय दा कलकाताया मानि थाखाय मुंदांखा कलकातायाव दैज्लां बोथोराव फाथो सोमो गेसाव गेसाव फाथोनि थाखाय बे जाबाय कलकाता दैज्लां बोथोराव थांथावा जोबोद फाथो सोमनायनि थाखाय गेसाव गेसाव मोनामोन बिनि उनाव दाबसे जायगा दंलै परिखायाव बे जायगाखौ खोन्थानाय बा खनसेयाव दा 10 नाम्बार मोनखायो नाथाय नोंथांमोनासो गाज्रि मोनगोन नामा परिखायाव फैफ्लेबाय थायो गाज्रि मोनगोनसो नामा बेखौ जुदि बसायनो रोंबा खनसेयाव 10 नाम्बार मोनखायो बै जायगानि मुङानो जाबाय दुधनै रायजोफोर गाइखेरनि थाखाय बिखा बिनि उनाव फैयै फैयै नै जाबाय मध्य प्रदेश ओरैबो गेजेर जेथिंबो गेजेर भारतनि जेसेबां इन्डास्ट्रि दं बेयावनो दंजोबो बेखौ मध्य प्रदेश होनना बुंनाय जायो भारतनि बिखाजों बोहैलांदों गंगा दैमा ओरै बोहैनानै थंब्लेट ओंखारलाङो दैज्लां बोथोराव गुरगुर गारगार होननानै थंब्लेट गलाङो मोनसे जायगा दंबावलै नोंथांमोना गाज्रिसो मोनगोन बेयाव जुदि जायगाखौ खोन्थानो हायोबा खनसेयाव 20 नाम्बारखा परिखायाव बै जायगानि मुङानो जाबाय तिनसुकिया केरांसिनि थाखाय बिखा कन्ट्रलावबो मोनो ब्लेकआवबो मोनो सानफ्राम 4टायाव थांदो गोसोथोनाय दं गार जाखाबाय बे दा मेन्डेलाजों मानो थांनाय नंला होननाय बियो हाबा जाखानायासो गोसोथोनाय दंफांलै फाग्लाया मिथिखाथारगौ आंनो बालाबगासि थांलायबा बालाबगासि फैलायसिगोन ओइ खिब्रमा थें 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 ओरै थांनांगौ ओइ बोरबिया खिब्रमा जा
सानाव हैगोन आंनो मिथिया सना बोरबिया गाना बाहैगोन आं नोंथांनि थाइजौआव ओइ खिब्रमा आंनि बोरबिया बालाबगासिनो राजोंथांमोन मेथाइया फैगोन आरो थांगोन नोंथांमोना मिथिगौ गोबां आर्टिस्ट दङ थाब फैदो नरबाय दं आर्टिस्टफोरा राजोंथांमोन लोगो मोनलायगोन नोंथांमोनजों लोगो मोनना जोबोद मोजां मोनदों